भिडिअ बानायनायखौनो नोगोद बादों बेफोरखौ आराम बान थानो लुबैदों ना मोनजासिगोनलाय नै दैया रानबोगासिनो दिनैहाय दुर्गा फुजानि दै फोरानसिगोन मानसिफ्रा लोंनानै बेलथायलाबायनो बेफोर दलांफ्रावहाय ओंखायनो थैजानो गियो फिथाइबो ओंखारसिगोन खननै थिखांनायसैलाय बिसोरो बोसोरावहाय ओरै देखायजोबनि आं नोंथांमोननो वाव दा बुंसै बिबाराबो आबादसो बिसिना नै ओरैबायदि बेखौ खायै खायै फानगोन आइजोफ्रा खानाय फिथराव होगोन बर' हिन्जावफ्राखौथ' खानाय फिथर खानानै बेफोरबायदि बिबार सैबा ओरैबायदि साइज नुगोन बुंनानै फोजोब हाया आंनिबाथ' बिसोरबो खानाय फिथरावहाय बिबार होजोबमोना बिसोरथ' फिथर खाथ'मा बिसोरनियाव हगारोसो होमब्लाबो खानाय बिलाइयाव बिबार खाफायो आरो बिबार माला बेखौबो गायनानै फाननानै जायो बिसोरनिया बानलु फिथाइ बायदि बिबाराबो बिबार फाननानै जायो सोरबा सोरबा मन्दिर मोनसे दङ मुसुखा दं आंथ' सिनाया जानो हागौ दुर्गा मन्दिर दां दासो जानोसै बिश्वकर्मा फुजाया कालार होगासिनो दामफारखौबो होखांजोब्बाय रेडि जाजोब्बाय बे लेबु फिथाइ बानलु फिथाइ खानायनि ओंथिया मा जायो गह्र' नाङैनि मानसिफोरनि खुगा नाङैनि खानानै होयो बेखौ मानसिफ्रा खुगा फोनाङोना बायदिसिना बिदिनो सारायनाय मानायाव जाहाथे जेबो जादा जाथों बे आरो बे फुजा होजासिम थाबाय थागोन आरो बे गाव जनानै गोलैयागौमानि थाबाय थागोन बे लेबु गथा थाइसे बानलु फिथाइ थाइबा बायङाबो मालिकनिखाने बेयावबो गानहोबाय मोनसे दामफाराव मोनसे बाइकआव मोनसे बिबार बायदि बायदि कालार फुनगासिनो दङ दासो रेडि खालामहांदों एसे एसे देखायलांनायसै नोंथांमोननो बेखौनो दिन्थिसामायसै दिनैनि ब्लगावहाय दासो कालार फुनगासिनो मा कालार होनो आंथ' मिथिया बिदिखौ खुमब्रा लाबोबाय ಗನ್ಕಟ್ಟಿ ಲೂಸ್ ಮಾಡ್ಬೇಕ ಡ್ರಮ್ ಎರಡು ಕಡೆ ಡ್ರಮ್ಗೆ ಮೇಲೆ थालिर जरा फाथै जरा नालेंखर जरा नैबे हनुमान मन्दिर फिसा बानायनायानो जाहैबाय बेयाव मासे मोख्रा दंमोन जाहैदों हाग्रानि मोख्रा मानसिजों जा गोमोनमोननो गुलि गुलि गेलेफैयोमोन ओमफ्राय बे मोख्रा हानजाया फैनानै अथारनानै गालांदों आरो बेखौहाय इयावनो फबनाय जादों हनुमाननि फटक लागायना दोनदों नै फुजा होनायाव आं थाङाखिसै लोगोफोर बिसोरना दुर्गा फुजाखौनो बिश्वकर्मा फुजा बायदि माने मेचिन टेचिन गासिबो सिखा रुवा फुजा होजोबो दा बैयाव मेचिनाव थांनानै फुजा हैलागासिनो दं खाररा बेनो नै मालिक गेदेरनिया गासिबो इयाव फुजा होखांजोब्बाय मेचिनफोरखौहाय आं फुजा होनायाव थांफायाखिसै
बिश्वकर्मा फुजायावसो लहा लहिनि फुजा होनांगौआ बिसोरनिया दुर्गा फुजायावसो होयो आरो बिश्वकर्मा फुजाखौ बिदिसो थें थां थां होनलायहैगासिनो दं दा बेनोसै आं बांद्राय दिन्थियाखिसै नोंथांमोनहाय मालिक गिदिरफोरनि सिगाङावहाय लाजिलाङो एसे असिनाबो ना उल्थासो बिसोरनि फुजायानो nhiều quá Kembali bilik sunai ya salah. Nah.